हरनि माबा आरो बियो ब्लग भिडिअ नायदो हराव माबायदि नुयो ओइ लोगोफोर मेन गेटआव दं जों दा नै हर जाबाय बिराद मोजां नुयो जायगाया नै ओरै साइडआव बिबार होनाय दं बिबार गायनाय दं गेटआ माबायदि नुदों कमेन्ट हर लोगोफोर आरो अन्नानै लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम प्लिज लोगोफोर नै आर'नाइनि गेट दसे उनावनो आलारि बाथि सावनाय नुसिगोन लोगोफोर दसे उनाव नुसिगोन बिनिफ्राय गाबोन फुङावहाय फिरफिला थिखोगोन नै लोगोफोर दा बानायगासिनो दं नायलांदो ओरै नायलांदो नै लोगोफोर गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जोङो दान्दिसे उनाव खालामनोसै बेनिखायनो लोगोफोर गाबोन फुङावहाय फिरफिला थिखोगोन फोजोंनाय बा सावनाय जायगा बेवहाय बयबो थुबुर जाफैजोबनो थाखाय ओरै नायलांजोबदो नै लोगोफोर बे जायगायाव लाइट होयैखाय लोगोफोर खोमसि नुहरदों नायलांदो नै लोगोफोर नै नायदो लोगोफोर गाबोन प्लेट थिखोगोन लोगोफोर नायदो नै प्लेटआ नै गासिबो खाथुमजोबखाबाय प्लेटखौ गासिबो खाथुमजोबखाबाय गाबोन फुंनि 7 बाजिनाय लोगो लोगोनो गाबोन बिरहोनोसै आरोना लोगोफोर गाबोन गेवलां मेल जागोन लोगोफोर गाबोन नायलांदो ओमफ्राय जोङो आलारि बाथि सावगोन जोङो बे आलारि बाथि सावनायाव नायलांदो लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर बाथि लगायनायावसो दंसै जादो दायो लोगोफोर आं गंसे लगायगोन नायलांबाय थादो लोगोफोर फार्स्ट टाइम आलारि बाथि लगायनाया स्टार्ट जाबाय लोगोफोर नै आं गंसे लगायजेनबाय बयबो लगायजोबगोन हो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो
स' दायो लोगोफोर आलारि बाथि सावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। स' दायो लोगोफोर आंनि आलारि बाथि सावनायनि ब्लगा बेयावनो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। स' मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामदो लोगोफोर आरो नुलांबाय थागोन जोबजासिम।